प्रेस मीडिया नि बिसिंगतै जोंनि त्रिपुरा हास्टेनि जत जोंनि इन्डिजिनियास पिपल दङ दिनै वर्ल्ड इन्डिजिनियास डे नि अंगै आं जतननो खाकाहाम तै कक कचारमं याफारो कक हंका हायसे जों मनीष बरक मनीष जतननि अधिकार दङ जतन समान अधिकार आबनो तै गोबां मा जबा खायमानि बिसिंतै जों ताबुक वर्ल्ड इन्डिजिनियास डे होननाय जों ताबुक डे पालायनानै दं जों जरामानखा जों साइमानो सारा बिश्व 195टा मतन जे कान्ट्रि दङ आरो बिसिङाव प्राय 90टा हाई कान्ट्रि ताबुक इन्डिजिनियास पिपल दङ दङ एंके आरो जागाव प्राय 37 करोड़ हाई इन्डिजिनियास पिपल दङ दङ जों साइमानो एंके आरो बिसिं प्राय 5000 ता जनगोष्ठी जोंनि इन्डिजिनियास दं माने जेमन जों मलसम काइपें जमाइत्या माहायख्लायै 5000 मतनि जनगोष्ठी दङ माने किन्तु ताबुक आरो जों ताइबो नुखा जोंनि लेंगुवेज जोंखा प्राय 7000 मतन जोंनि लेंगुवेज अफ सारा पृथ्वीयाव दङ फिया आबो ताबुक प्राय 6000 हाई लेंगुवेज अवहेलाङै कमाय दङ ताबुक ताइबो 2000 प्राय 2500 हाई लेंगुवेज नि अवस्था बेलाय डेन्जार जोनङै दङ जेता हिंदी बाय खात्रे में हेमानि आम हायख्लायै ओंके ताबुक सारा वालो जों साइमान माद्रातै 23 हाई लैंग्वेज पपुलर नहीं दङ ता 23 हाई लैंग्वेज तै जाति बरक पपुलर नहीं दङ किन्तु अरो प्राय 5000 जनगोष्ठीनि बिसिङाव जोंबो कायसा जोंनि त्रिपुरा सारक एके माइके सारा बिच्छनो जों नुखा गोबां मा आन्दोलन चबा खायमानि बिसिंतै जोंनि राइट न तबनानि बागै जोंनि अस्तित्व न मोथाङै नांनायनि बागै जों सालसा राष्ट्र संघनि हयते जों सालसा 9 अगस्त न वर्ल्ड इन्डिजिनियास डे होननाय कायसा पालायनानै जों जरामानखा दिनै आबनो तै जों किल्ला जोंनि त्रिपुरा हास्टेनि किल्लाव अब दिनै गुणपद मेमोरियल हल जों कायसा जोंनि हल त्रिपुरा सारक और इन्डिजिनियास डे पालायनानै थाङै दङ अबनि बिसिंतै आं आबनो जोंनि त्रिपुरा सारक कक जानानै मोसङो जेखाने जों आं थासिनो साखासिनि लेंगुवेज न तैयै आबो कायसा वानजि कक बायबो दङ भाषा विलुप्त जाति विलुप्त माने भाषा माने कक बायसिनि जाति बोले ताबुक जों नों जमातिया मलसम काइपें रियां देबबर्मा जों एक लगे दंहाके केबनो नों जमातिया नों देबबर्मा होनै जों बागै चङै रिमिया जिखिनु जखन जों कक सालायनाय जोंनि लेंगुवेजनि माध्यमै जों सिनिजांनाय जे ए अमबा मलसम सिबले अम काइपेंसि अम देबबर्मासि अम कलायनि लेंगुवेज सिनि परिचय बोले आबो मानि ककता अंके आइकेनो जोंनि बाइबेलबो साव आबनो जहननि फार्स्ट नि चैप्टारावनो दङ ककले मथांनायसि ओ कक बायसे काइटर जों सानो स्नामो कक से काइटर नि दं माने ओ कक न सिनि जाति आबनो न ति आं कायसा कक कसारनाय सिनि दिनै अ हल नि बिसिं तै ख्लायै दिनै कमावै थांजाग्रावनो जों नारगनानि बागैनो दिनै अ एवारनेस हायबोंखा कायसा मालाय मुंबंखा सिसालाय मुंबंखा आबनो तैयै आं अबनो कक कसारनाय जोंनि त्रिपुरा सारकनि सिनिमुं कालचार रिगनाय रिसा जों बेबागनि बिसिंतै बुसुं जोंनि जातिनो हामजागै दङ होंख्लाय जों आबनो जों कायसा नारगनानि नाङो ताइ आसल हंके जों ककनो जों नारगनो नांग्राव दाबुक रंदि आनि बुमुं उत्तम कुमार कलय आं साइमै आनि आमं बाबु सं आंस्राय प्रो बरक गुमुं फारका नायनि मिनिटाबो आनि कक बरक बायसे अंगिया आनि मानि कक बायसे अंगिया उत्तम कुमार हंके तो आबो साबो जाने हंके साइमालिया आबो चिनामानि नायकनि बुमुंखा फारैलायखा जों ताबो गोबां मोनो सिनि नुगो मताइनि मुङै नारायण हनै फारलायो कृष्ण हनै फारलायो
tai kabang amai klei sung chini kok bai serai serai klei sung bumung rok bothai rok sung narak layano ang abonon kok kasar tako ke si chini jati na narne ketai kisa kok chini kami amchoi ni mung rok tabok to hatai hapong beba kami lampra rok beba no wanji kok bai ngi thang bai kya abono bahai ni sung club ni resolution पंचायत ni resolution amti rok suyoi SDM rogo sub zonal office rogo chung abo riwoi joma riwoi resolution madhome chung abo chini kami ni mung rok chini para ni mung lama lampra tima tisa hatai haponi mung rok chung chini kok rok bai naithok ka chung kifiliti phai manota inke abono o indigenous dewo o chini man thai man banta chini tamong itong aborong no chung jotono wansok laine bagai ang kisisa kok ni bising tei abono chini tiprasan ang kok sarta hambai jotono hambai